खुलुमबाय लोगोफोर आंनि एमएन फेमिलि ब्लग चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो लोगोफोर नै दिनै बेसेबांबा गोबावनि उनावसो दिनै नै माबा दुब्लियाव थांनो ओंखारलायबाय लोगोफोर नै द्राम साम लाजोबखाबाय एम्फौ जाखो ना मा जाखो थाङैयाबो बिराद गोबावसै एम्फौ जादोंबाथ' मुलि सारनोसै एम्फौ जायाखैबा आरो अबाव सारबावनो हासार सारनायनिफ्रायनो गैया थाङाखै लोगोफोर दिनैसो थांनो ओंखारदों थांसै एबार देखायलांबाय थागोन लोगोफोर दुब्लि बारियाव एम्फौ जादों ना एम्फौ जायाखै ना मोजाङैनो दं ना गाज्रि दं ना आलि बायखो ना माखो अखायाबोथ' मैया एसे दै देरस्रोलायनाय हाबाय आलिफ्रासो बायजोबनानै दङ ना मानानै दं दा मोननै मोनथाम लानोबो दिगदार खदालखौ लांथ'ला जायखिया दिनै नायग्रोनोसै मुलि सारनांगौबा सारनोसै गाबोन माबा हैनोसै ना माब्रै लोगोफोर नंगौना नङा खेबसेनोथ' मोननै मोनथाम मावनो हायाना हारसिङै ओंखायनो दिनै मुलि लानोसै सारहैग्रोनोसै नायग्रोनोसै एम्फौ जानाय जायैखौ मानसिफ्राथ' बयबो सारजोबदों माथो खाथि खालानिखौ नुहुरदां सारनाय जोंनासो माब्रै जानानै दं नायनोसै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ बेसेबा गोबावनि उनाव ब्लग बानायनाय लोगोफोर नायलांदो नै फाइनालि मोनफैबाय माइ बारिखौ नायनोसै दा एम्फौ जादों ना मा जादों एम्फौआथ' जाबायानो हनै माथो गुफुर गुफुर नुबाय सारनांसिगोनानो ओइ लोगोफोर माबा गुफुर गुफुरसो जाबाय नै नुबाय नै एकदम गुफुर गुफुरसो जाजोब्बाय साराबा उफाय गैला आंलाय सानदोंमोन सारनांनाय नङा माथो सारनांसिगोनसो नै बेसेबा गोबावजों फैनाय नै माथो जाथि खान्थि गोसोम गोफा फुदला फुदलिसो जाजोबनानै दङ लोगोफोर एकदम हाग्रायाबो हनै आयु माइबारि हाग्रा जाजोब्बाय दैयालाय बोरै जाखो दैबो गैया बोरै जानो सानखो इसालै बेबायदि आखलबा लोगोफोर दानि माइ गायनाया माथो मोजाङै जोथोन लायाबानो मोनजानो नागिरा बेजों बायफिनदोंनो खोथेनांगौ बेबो हाग्रा जाजोब्बाय नै लोगोफोर बोरै जानांगौ जाखो माथो जेरैबो हाग्राजोब अबसर गैया फुनो माबा गैयानो टाइम गैयानो मुलि सारनोसै लोगोफोर नायलांबाय थादो बै खर'निफ्राय सारनांसिगोनलै सुला आफांनिफ्राय जेरावबो हा दैया नैबेजों बायबाय नै जेरैबो डिस्टार्बथारलै माथो खोथिया खुबैजेननायनिफ्राय लानानै माइ मोननायसिम लोगोफोर आबाद मावनायाबो साधारन नङालै डिस्टार्बथार ना आरो बाहायथ' माबा जाथिथि खान्थि बेवहायथ' माबा थैब्र'जोबबावबायसो नै लोगोफोर मा जाखो बेलाय एथ' खस्थ' खालामनानै बेयावबो नै मा थैब्र' थैब्रा जाजोबखो माइयालाय बैयावबो गैया हनै लामब्र'सो थैब्र'नानै दङ बोरै जाखोलै दैयानो गैबावा नै नुबाय लोगोफोर माबायदि नै दाख्लैसो आं फैबा गोसोम जानायमोन नै दा गैला लामब्र'ब्र' मा जानांगौ बिदिजों नै नायदो लोगोफोर माबायदि जादों माइया दैनि अभाबानो गैया नैबे माइया बेनो आरो बेबायदि लामब्र'ब्र'
नुबाय बिदि नुबा दुब्लियावनो फैनो बायो आं गोसोखौ सायराब्राब मोनो नुबाय नै आरो बेयावबो बेबोथ' दैनि अभाबानो गैया बेनो आरो बिदि जानांगौबा दैनि थाखाय जादों ना मा बेमार जाखो बेलाय नै लोगोफोर नाय जाथि जाथिनो नै मा डिजाइननि आलियानो बायनानै थांजोब्बाय नै गैला बायमारदोंसो लोगोफोर आलिया नै गासिबो बायजोबनानै दंजोबो नायनोसै माबायदि जायो थांसैलै लोगोफोर सारखांबाय सारखांनायाथ' सारखाङाखै खावसे सारबाय हाला मेंबाय माथो हाब्रुआव थाबायनाय द्राम मोननै सारगासिनो एकदम हेले हेफे जाबाय टाइमाबो हास्लाबला बेटारिनिबो नङा जाहैबाय ना स्प्रे मेचिना बेटारिनिबासोमोन साव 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 गगौमोन ना आखाइजों सानाय आखाइया साजोबलायो गाबोन टाइम मोनबा सारफैनोसैलाय सुलासे दब्लायसे सारखांबाय मथा मथि दब्लायब्रै दंबावो आरो बेखौ गाबोन सारनोसै जायालै मालायनि हाजिरा मावनाय बायदि एथ'ग्राब मोनालायनाय मावनो न'निसो एसे रेस्ट लायै मावनांगौ जालायलांला मेंनाया आरो थांबावदो अमा आदार दावराव जाहैबावदोलाय अमा आदार रुबावदोलाय बोरबा जाहैबा बाङासिङा लायनायानो साबसिनलै लोगोफोर न'आव थाबा माबा फिसेर बेखौ मावहां मेंलायलायोसो फुङावनो सिखारदो ओंखाम ओंख्रियाथ' जेन'बा जाबाय जाखांना आरो फिसाजोफोरखौ दोनहैदोलाय आरो माबा मावफैदोलाय बिदि जाबाय थायो ओंखायनो बोरबा जाहैबा गामि गिदिंहैनाय मागिहैनायानो साबसिनसो डिस्टार्बथार नङाबा न'नि खामानि फिसेर बेखौ मावहां बे दोनहां बन सिनलायबाय दसे आरो नै दुब्लियाव फैलायबाय दुब्लियाव मुलि सारफैलायबाय आरो दा थांदोलाय अमा आदार रुफैदोलाय जारलासो जेरैबो ओंखायनो मालायनि गामि गामि गिदिंहैनाया साबसिन गारि सा बेरायनायखाय बारा मेङा बेबो जै अबेबा माबा जाबाथाय दोखो मेंबोबाय माल गिदिर थिखांनांगौबाथाय दोखो मेंबोबाय आरो बांद्राय गरमबा मेङो बारजोंनो जेरैबो जारला मावनानै जानांगौआ दाबो मोना नै गारि दोनग्रा जायगाखौनो लोगोफोर दुब्लियानो गेजेरथार नालाय बेसेबा गोजान थाबायबोबाय होनबाबो दाबो मोना थांबावनांगौसो ओइ दंफाङावसो हनै लोगोफोर रोमै नुहुरलायो दंफांखौनो दैज्लाङावथ' बे जाम्फैनिफ्राय दुब्लिसिम मोनफैनायाव मेंगुरखायो हा गोमोनाव दुब्लि गेजेरखायनो दोननोसैलाय लोगोफोर नायलांबाय थादो माथो आलियाव बाग्रायहांसो जायो नै बोरैबा गालिनानै बाग्रायबा मबाइलासो भिडिअ बानायगागोन बे मबाइल थबाइल दैयाव जब्बल' गथोंसै ओरैनोबा अनसि सोथारसै बेगनि केमेरायाबो जाबावलासो सेल्फि केमेराजोंसो भिडिअ बानाय हगारो माला गोदान बायनो हायो गोदान बायनोबो फैसायानो गैया बिदिनो हगार दामब्लेबाय थाथारनोसै आं नायलांबाय थादो लोगोफोर हाबि गोनां प्लास्टिकखौ सुख'बोदोलायब्रा दाख्लैनि बायदि नारलांनांगोनबोलै दाख्लैबो गारि साबिखौनो खोमानानै नारलांनांदों आरो दिनैबो गबा नारलांनांगोनबो एफा गोजान दिनैथ' आरो गबा साबियानो गैबावलासो एबारनियाव गोमाबाथाय
दाख्लैनानै दोन जेनेबा गंसे गोमानानै न'आव टेम्पु माबा स्पेयार दोननायजों सालायनो हाबाय। सबाय फोसिगोन खोमालै बेहाय जानो। हायदै दासो मोनफैदों नै लोगोफोर सरायघाट दालांखौ। फोगोनलै बे मानो फोआ जानो। नै सरायघाट दालां मोनबाय लोगोफोर। नै गारि साबि दाख्लैनो गनायखौ दा मोनबावो नामा रा गैला बे हाब्रुफ्रावसो गोदोलायलांबाय बे। नैलाय लोगोफोर दालाङा जोंना सरायघाट दालाङा दुब्लियाव हाबग्रा। नै आंना बाङा सिङा बाहायसो दङ नै लोगोफोर। नै नायलाय मना लाबोना खनना लांनांगौलै गाबोन। सोरबा बियार लोंनाय केन बथल